So logoफोर जों दा दंफैयो बलबमाव Mwinapukri आरोना जास्ट दिनै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै दिनैनि भिडिअ बानायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ Biri khawren mai theinai lai लोगोफोर फाइनालि जों मोनफैबाय Mwinapukri दा बोरै दङ मोजाङै दङ ना जोङो Mwinapukriयाव फैदोंमोन नालाय लोगोफोर दा फाइनालि जों मोनफैबाय आरोना बेनिफ्राय जों दा माने इयाव जमा जमा दंगासिनो दं आरोना नै राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं Borbori Town guys, Borbori Town. ये हवे रस्ता कोरी है तू है देखो का चला सुधा एक तो सब हां हवे रस्ता कोरी है तो क्यों होता है दादा उसमें